खुलुमबाय स्टुडियोआव आं उदास्रि मुसाहारि क'क्राझार जिल्ला बर' थुनलाइ आफादनि 52थि बोसोरसालिया जथुम्माया साननैनि हाबाफारिजों दिनैनिफ्राय जागायबाय। बिसमुरि ओनसोलनि सिङाव थानाय बासबारि गोजौ फरायसालिनि साखाथिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव खुंफुंजागोन क'क्राझार जिल्ला बर' थुनलाइ आफादनि 52थि बोसोरसालिया जथुम्मा। नंगौ क'क्राझार जिल्ला बर' थुनलाइ आफादनि खुंफुंजानो गोनां खुंगा 52थि बोसोरसालिया जथुम्माखौ दिनैनिफ्राय एबा 20 आरो 21 अक्ट'खालि साननैनि हाबाफारिजों गाजा गोमजायै बिसमुरि ओनसोलनि सिङाव थानाय बासबारि गोजौ फरायसालिनि साखाथिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव खुंफुंनाय जागोन। बे क'क्राझार जिल्ला बर' थुनलाइ आफादनि 52थि बोसोरसालिया हाबाफारियाव गाबोन एबा 21 अक्ट'खालि जानो गोनां गेवलां हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लाफैगोन मिरु बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारी बिथाङा। लोगोसे थांखि जानाय आलासि महरै बिटिआरनि सोलोंथाइ बिफाननि मावफुं सोद्रोमा रबिराम नार्जारीजों लोगोसे गोबां माननि आलासि बिथांमोना बे खुंगा 52थि बर' थुनलाइ आफादनि बोसोरसालिया जथुम्मा हाबाफारियाव बाहागो लाफैगोन। बिनिखायनो राव थुनलाइ सिबियारि अनसायगिरि गोरों गोरा सानसुमै फरायसुला फरायसुलिफोरजों लोगोसे रायजो राजा नोंथांमोन बयखौबो दिनैनिफ्राय जानो गोनां साननैनि हाबाफारियाव लोब लोब हाबाफारि जायगायाव फैनानै मदद होफैनो एबा नुजाफैनो थाखाय खौरांनि गेजेरजों खावलायहरदों बानजाय आफादनि आफादगिरि जयमन्त मुसाहारि बिथांजों लोगोसे नेहाथारि दुलाल बसुमतारी बिथांमोना। आच्छा जोंहा क'क्राझार जिल्ला बर' थुनलाइ आफादनि 52थि बोसोरसालिया जथुम्माखौ जोंनि बिसमुरि ओनसोलनि बासबारि गोजौ फरायसालियावहाय 20 आरो 21 डिसेम्बराव साननैनि हाबाफारि लानानै मोनसे मेहेरगोनाङै खुंफुंनो थाखाय लाहार फाहार जागासिनो दङ। दा बेवहाय जोङो गाबोनजों आरो समफोरजों बेवहाय माखासे गोग्लैसोनाय जे सोलोंथायाव गोग्लैसोनायनि थाखाय जिल्ला आफादा बेवहाय सेमिनारखौ मोजां जोंहा आलासि लेंबोनानै माखासे सोलोंथाइ जौगाथायनि थाखाय मोननै सावरायमेल लानाय जादों। बेवहाय जोंनि ओनसोलनि माखासे सात्र साथ्रिफोरजों लोगोसे गोरों गोरा मेलेमजिबि बिथांमोनखौ लानानै मोननै जोङो सावरायमेल लानाय जादों आरो बेवहाय बर' थुनलाइ आफादाव जौगानाय आरो बान्था मोनगिरि बिथांमोनखौ बाहाय बरायनाय जागोन आरो जोंहाबो गुदि बर' थुनलाइ आफादाव बर' बिजोंजों पास जानानै बांसिन नम्बर मोननाय फरायसानो रुंसारि साखिराम बरगयारी बिथांनि मुङै मोनसे बान्था बिलाइनाय जायो, बेखौबो लाफादों। बेखायनो बे हाबाफारियाव जोंनि क'क्राझार जिल्ला बर' थुनलाइ आफादनि गासै प्राइमारिफोरजों लोगोसे ओनसोलनि मेलेमजिबि बिथांमोनहा जाहाथे हाबाफारि बायदियै लैहोर लैहोर फैनानै बाहागो लाफैयो आरो जोंनि बे बिसमुरि ओनसोलनि गामि बेंगिरिफोरजों लोगोसे गामि ओनसोलनि मानिजाथाव मेलेमजिबि बिथांमोनहा जोंनि बे हाबाफारिजों गोरोबहोनानै बे हाबाफारियाव बाहागो लाफैनांगौ। बेवहाय जोङो लेंहरनाय जादों आलासि महरै बर' थुनलाइ आफादनि मानजाथाव गाहाय नेहाथारि मानगोनां मुस्रि नीलकान्त गयारी बिथां आरो बेवहाय बाहागो लाफैगोन गाहाय आलासि हिसाबै जोंहा लेंहरनायनि अनगायै आरो बेखेवगिरि हिसाबै जोङो सानजा क'क्राझार माबानि जाहा MLA लरेन्स इस्लारि मानव गेदेर बिथाङा आलासि हिसाबै नुजाफैगोन आरो बेवहाय BTCनि EM सोलोंथाइ बिफाननि मानव गेदेर मुस्रि रबिराम नार्जारी सारमोनहाबो बेवहाय बाहागो लाफैगोन। बेखायनो आङो आसा खालामदों दिनैसिमाव गाहाय लांगोनाजों लोगोसे जोंनि मेन पेन्डेल आरो फ्लेग हइस्ट खालामग्रा गासैबो रेडि जाजोब्बाय, संनाय खावनाय रेडि जाजोब्बाय। दा बेखायनो आङो रायजो राजाफोरखौ बा मानव गेदेर बिथां आलासिमोनखौ समजों लोगोसे गोरोबनानै बाहागो लाफैनो थाखाय आङो गुरैयै खावलायहरनाय जाबाय। गोजोन्थों। आच्छा जोंहा दिनै बे क'क्राझार जिल्ला बर' थुनलाइ आफादनि खुंगा 52थि बोसोरसालिया जथुम्माखौ जोंनि बिसमुरि जे गुदि बर' थुनलाइ आफादनि सिङाव थानाय बासबारि गोजौ फरायसालियाव जोंहा साननैनि हाबाफारिजों जोंहा 20 आरो 21 अक्ट'आव जोंहा खुंनो लानाय बे हाबाफारिया दिनैसिमाव जोंहा 3 जाजोब्बाय। दा बेवहाय जोङो बानजाय आफादनि नेहाथारि आरो आफादगिरि जानानै जोंहा दिनै जोङो ओनसोलनि जानानै जोङो साफ्रोमबो रायजो राजाखौ जोङो खावलायनो सानदों। जोंहा गोग्लैसोनाय जे ओनसोल हिसाबै जोङो गासै फरायसा फरायसुलिफोरखौ लानानै आरो गासै फोरोंगिरि आरो गासै ओनसोलनि जे सानसुमै मेलेमजिबि बिथांमोनखौ लानानै जोङो मोनसे गोनांथार सावरायमेलजों लोगोसे जे फुंखा सुबुं महरै जोङो लाबोनो थाखाय जों आखायाव लादों। दा साननैयाव जोंहा
गाबोन जागोन जोङो थुनलाइयारि बादायलायनाय 20 अक्ट'खालि आरो 21 अक्ट'खालि जोङो गासै जे गेवलां मेल जानायनि सिगां जे SMCनि गासै आफादगिरि आरो नेहाथारि आरो गासै सोद्रोमा बिथांमोन मोनफ्रोमबो गामिनि आरो बेजों लोगोसे फरायसा फरायसुलिफोरखौ लानानै जोङो फुंखा सुबुंखौ लेंहरनाय जादों। दा बे आलासि महरै लेंहरनायाव जोंहा दङ क'क्राझार जे क'क्राझार इउनिभार्सिटिनि जोंहा मानगोनां जे रेजिस्ट्रार जे डक्टर सुबुं दिमासा दैब्रां बिथां आरो बेजों लोगोसे जोंहा दङ क'क्राझार बिबिनि इन्जिनियारिं कलेजनि जे मा नाम जे बिथांमोनखौ जोंहा फुंखा सुबुं महरै जोङो हांख्रायनानै लाबोदों। दा बे साननैनि हाबाफारियाव बिथांमोनहा जोंनो बेहाय ओनसोलनि गासै जे गोदोसोनाय जे ओनसोल बेखौ लानानै जोंहा मोजांथारै जोंनो जे सुबुरुन होलांगोन आरो जोंखौ जे खावलायलांगोन बेखौ मिजिंथिदों। बेनिखायनो जोङो दिनै जे बानजाय आफादनि जानानै जे ओनसोलनि साफ्रोमबो रायजो राजाखौ जोङो 20 आरो 21 अक्ट'खालि जे गाजा गोमजायै जोंनि नैबे जे थुनलाइ आफादनि जथुमा जागोन जायगायाव जोङो बयखौबो हांख्रायनानै लाबोनायजों लोगोसे गाजा गोमजायै बाहागो लाफैनो थाखाय जोङो आफादनि जानानै जे बानजाय आफादनि जानानै जोङो गुरैयै खावलायहरनाय जाबाय। गोजोन्थों।